बेसेन नाङै मेगन फाहामथाय होदों टंला रतनपुराव। मेगन गैयाब्ला मुलुगानो खोमसि, मेगन थायोब्लासो गासैबो खामानि मावनो हायो। उदालगुरि जिल्लानि बिटिआर खालिंदुवार बियाबनि टंला रतनपुराव हेल्पिं हेन्ड आरो मेगन सावस्रि बिफाननि मददथिजों बैथा फाउन्डेसननि बानजायनायाव बेसेन नाङै मेगन फाहामथाय होदों। मख'नो गोनांदि बैथा फाउन्डेसनखौ हाबाफारि सामलायनायाव खालिंदुवार ब्लक इउपिपिएलआबो मदद होफानायखौ नुनो मोननाय जायो। बेसेन नाङै मेगन फाहामथायजों निखावरि मेगन नोरजिया जाना थानाय सुबुङा फाहामथाय लाफैयो। गिबिथाराव जोङो बैथा न'खरनि जानानै जोङो मानगोनां जोंहा सार बुद्धि दङ, ओमफ्राय जोंहा जोंनिनो लोगो बा बिदा बायदि जोंहा तपन बिथांमोन दङ आरो जोंनि बैथानि मानगोनां गाहाय नाथारि आरो आफादगिरि बिथांमोना गासिबो दङ। सारमोनाथ' बुंखाबाय, अब्लाबो बैथा न'खरनि जानानै जोङो गोसो सिंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय जोङो माने हामलायथिसो जों जासिहरगोन। मानो होनब्ला बिथांमोननि मदद होनायखायसो आरो बिथांमोननि माने हामलायथियाव मोननै हाबाफारिया जानानै थांबाय। बेयो स्पेसियेलि माने मेगननिल' आरो बियो आनलिमिटेड माने अपारेशन केसेसफोरखौ जोङो माने दायथ' लानाय जादों बैथा न'खरनिफ्राय जानानै। आरो मैया जों सोमलिगुरियाव जों लाबाय। एराउन्ड माने आं मिथिनायाव आरो एराउन्ड माने 65नि खाथियाव रेजिस्टार जानाय, बिनि गेजेराव अपारेशन खालायनांगौनि केसेसआ 11 जननिया ओंखारदों आरो 11 जननिया ओंखारबाय। दा ओमफ्राय बिथांमोनखौ जानुवारिनि 18 तारिखआव जोङो माने दृष्टिदान माने आइस हस्पिटाल जाय माने दिकाजुलियाव दङ बिथांमोनखौ बिनिफ्राय लांनाय जागोन आरो थिग बेबायदि नैबे दिनै नैथि हाबाफारि जोंनि फ्रि अफ कस्ट जागोन आरो बेयो माने अपारेशना आरो। ओमफ्राय दिनै नैबे जाहा नैथि हाबाफारि जोंनि माने जोङो थुबुरै आरो जयै जोङो नाजानायनि नैबे रतनपुराव दिनै नैथि हाबाफारि बियो। बेयावथ' जेनेबा नोंथांमोना नुबाय एराउन्ड माने मोननै हाबाफारि सोलिगासिनो बेयाव, जे अरुण'दयनिबो माबा मोनसे प्रग्राम सोलिगासिनो, ओमफ्राय जोंनिया स्पेसियेलि बे जोंनि मेगननि हेल्थ केम्पआ जानानै दङ। एराउन्ड माने बेयाव 300सो गेदारिंआ बेयाव दङ आरो मेक्सिमाम जायफोरा बेयाव फैदो गासैबो नायजालांदो आरो माने। स' जोङो बेयावबो फोथायगोन, बेयावबो एराउन्ड माने जों 50-60 केसेस जों जुदि मोनोब्ला जानुवारि दानावनो बिथांमोनखौबो बिनिफ्राय लांनायनि लाहार फाहारखौ खालायनाय जागोन आरो बिथांमोननियाबो फ्रि अफ कस्टआवनो जागोन आरो। दा जों सारमोनदो जों सावरायबाय थादों जे जोंनि जा ब्लक कमिटिनि मानगोनां आफादगिरि बा जाहा माने इउथ सेलनिबो बिथाङा आफादगिरि तपन बिथां दङ, जों बिथांमोनजों सावरायनानै आरो बैथाया आरो गुबुन गुबुन माने स्टेक हल्डारजों जों रायज्लायनानै जाहाथे नैबे हाबाफारिया कुनु माने बेले बेजे दाजाथो, दिनै जोङो जिरायनोसै, माबा मोनसे जुदि गेना गोरोन्थि जादोंब्ला माबा मोनसे खनायाव जों बेनि इनपुट फिडबेकखौ जोङो लागोन। लानानै जुदि एभ्रिथिं इज जुदि अकेब्ला ख्रिस्टमासखौ जोङो दोनथ'नानै ख्रिस्टमास जोबनायनि उनाव जोङो लाफिननो हायोब्लासो जोङो अब्लानिया उइल कन्टिनिउ माने मुभ फरवार्ड जों खालायगोन आरो। दा जोङो फिडबेकखौ जोङो लागोन। हयथ' गोबाङा माने एसे एनै अजदाथ' थागोन नालाय, बै अजदफोरखौबो जों खोनासंगोन आरो माने। दा जोङो दृष्टिदान आइ हस्पिटालनि आरो हेल्पिं हेन्ड होननाय मोनसे इनिसियेटिभ दङ, बिथांमोननि साफ्रोमबो मावथिफारिया बिथांमोना दंफैयो आरो जोंखौ ओरैबायदि अनसायदो, बिथांमोना मदद होदो। गमामायैनो माने मेगन गैयाब्लाथ' जोङो संसारानो खोमसि, नङा होमबा? मानसिनि बयनिफ्राय देरसिन इसोरनि बयनिख्रुइ दिनै रायजो राजा बिथांमोना दिनैनि बे बैथा NGO जिथु मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फ्रि मोनसे बिना फैसानि गेजेरजों माखासे ट्रिटमेन्ट खालामो मेगननि, माखासे रायजो राजाफोरा खोब गोजोननाय मोन्दों आरो जोंबो बिथांमोनखौ साबायखर बावदों। NGO बिथांमोननि जि हाबाफारिनि गेजेरजों दिनै मेगननि जि फ्रि बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। मैया सोमलिगुरियाव जादोंमोन, दिनै रतनपुर नैबे PCDCनि लांगोनायाव रतनपुर एरियानि गासै रायजो राजाखौ लानानै बे हाबाफारिया जादों। आरो जों नुनो मोन्दों दिनै माखासे रायजो राजा बिथांमोना माखासे न'खरनि जि दुरबलता बा न'खरनि बे माखासे रांखावरिनि आंखालाव माखासे ट्रिटमेन्ट लानो हायै बेबायदि अबस्थाया जानानै दंमोन। आरो दिनै नैबे माखासे फ्रि कचिंनि गेजेरजों दिनै बिथांमोना फ्रि मोनसे माबाखौ मोननायाव रायजो राजाया खोब गोजोननाय मोन्दों आरो दिनै मोनसे अनुभब खालामदों रायजो राजा बिथांमोना बे मेगननि जिथु फ्रि ट्रिटमेन्टनि गेजेरजों माखासे सुबिदाखौ मोननायनि थाखाय बेखिनिखौ बुंनानै आं। आच्चा, बे समाव नुनो मोन्दों खालिंदुवारनि सिङाव थानाय जायगा जायगा बेसेन नाङै मेगन फाहामथाय बादा खुंनानै बे मेगन नायदों बेमारिफोरनो।
मा बुंगोन बे समाव? धेकियाजुलि दृष्टि दान आइ हस्पिटालनि बानजायनायाव लोगोसे बैथा फाउन्डेसन NGOनि माने मददाव रायजो राजानो जायफोरनिखि मेगननि बेराम जाना दङ बिथांमोननो नायनायनि सुबिदा अर्थात फ्रि अफ कस्टआव बेसेन नाङा जासे बिदि ट्रिटमेन्ट माने गिबि नायनायनि थाखाय बेहाय केम्प बसायनाय जादों। मैया सोमलिगुरियाव जाबाय, दिनै रतनपुर VCDCनि आन्दाराव बे हाबाफारिया जाबाय थादों। बियो बिथांमोननि जि खामानि बेहाय बेसेन नाङा जासे बेयाव ट्रिटमेन्टखौ अर्थात नायनाय जागोन गिबि खेबनि थाखाय गिबि हिसाबै। आरो बेहाय जुदि अपारेशन खालामनो गोनां जुदि सोरबा बेमारि दङब्ला मेगननि बेखौ बिना फैसायाव लांलाय लाबोलाय खालामनानै अपारेशन खालामनायसिम माने मदद खालामनो थाखाय बिथांमोना बाथ्रा होदों। आरो बे हिसाबै बेयो मोजां जादों। गोबां माने बेबायदि बेराम जायफोरनिखि थाखा फैसानि आंखालाव नायजानो हायाखै बिथांमोननि थाखाय गोबां मदद होनायनि खामानि जागोन। बे हिसाबै आं मिजिंथिदों बे हाबाफारिया मोजाङै जालांगोन आरो जायफोरनिखि मेगननि बेराम जाना दङ बिथांमोना बेहाय फैनानै नायजानो हागोन। आरो बेहाय जुदि अपारेशननि केस जायोब्ला बिथांमोना फ्रियावनो खालामनायनि खोथाखौ बुंदों। बे हिसाबै बेयो मोजांनि खोथा। बेबायदि बुंनाय बायदि खामानिया जागोन होननानै आं हास्थायदों। आरो बेयाव बैथा फाउन्डेसनाबो बिथांमोना मदद होदों बे खामानियाव, रायजो राजाखौ सेबा खालामदों। बिथांमोनखौबो आं साबायखर होदों जाहाथे उन पर्यायावबो बेबायदि हाबाफारिया जायो, जेरावबो माने जि खना खनला जायगायावबो बे हाबाफारिखौ जों लानो हायो बेखौ आं मिजिंथिगोन। दायो ख्रिस्टमास आरो गोदान बोसोरा नै बावैनो फैगासिनो दङ। बे हिसाबै बे ख्रिस्टमास समाव एसे थाथ'नो हागौ आरो उननि समाव जों आरो रायज्लायफिननानै गुबुन जायगायाव जों बे केम्पखौ लानो थाखाय जोङो खावलायगोन आरो निस्सय बिथांमोना लागोन आं मिजिंथिदों। नैबे हाबाफारिनि गेजेरजों आङो जायफोर ख्रिस्ट' फोथायारि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामग्लायनायखौ आं बिथांमोननो बावहरदों। आरो फैबाय थानाय गोदान बोसोरनिबो आङो गिबि हिसाबै आङो बयनिसिमबो आंनि गोजोन हामग्लायनायखौ आं बावहरदों। आरो बे हाबाफारिया माने उनसिमबो